लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअआवहाय माने बरायनाय जाबाय गासैखौबो आरो दा नै मोनसे भिडिअ लाबोलायबाय आं सासे माने हाबा जाखानाय मानसि आरो बिथाङा माने गावनि हिनजावखौहाय माने आखल गाज्रिनि थाखाय माने बुदों। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। हिनजावा माने सोरजोंबा रं नाम्बार थांना माने न'आव फैफिननायाव फिसाया बुदों आरोना। नैबे भिडिअखौ नाय। नोंथांमोनाबो बेबायदि जानो गोसो दं नामा? बेबायदि जानो गोसोबा हाबाखौनो जानो नाङा। हाबा जामाथिनो थानांगौ। सेंग्रा सिख्ला गासैबो डेन्जार जाजोब्बायलै। मबाइल लानानै रं नाम्बार रायलायनाय, सोरजोंबा खारफालांनाय, खालि बिदिबा नुसै बिदिबा खोनासै। नैबे हिनजावफ्रा मा आखल सोलोंजोबखो? मा बेबायदि गावनि फिसायखौहाय इदि गारनानै थांनानै बेबायदि जानो सानो? बुजालायबाय दा नै बुजालायबाय। मानि थाखाय बुजायो? गाव गावनि आखलनि थाखायसो बुजाबाय। नङाबालाय सोर बुगौमोन बेखौलाय? गावनि आखलानो माने उदायखा नालाय गाज्रिथार। बेनिखायनो बुजादों। नोंसोरबो बेबायदि जानो गोसो दं नामा? सोरबाफोर? नोंथांमोन आंनिफ्राय खावलायनाय बेबायदि जानो नाङा। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामो दाबाव। लोगोफोर हायोबा फल' खालाम।